Nè, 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 đây đây, để đi cái đông đông. Cái đông đông kia đấy. Ham là hôm nay anh furu hôm nay nè, mình na kina lwgwpwr na जों ना जेराव खि हमाना हाग्रायानो आयदै हाग्रायानो ना जामारो आंजों बुस्थु नै हाग्रायानो ना जामारबाय मानै मानै नै हाग्रायानो ना जायो हाग्रायानो ना जायो मादैजोंलाय बिदि आसेना ना ट्रेक्टर लामा फिसासो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो होफैलायबाय जों बोराय बुरै मालाया हमना लांजोब्बाय जोंहा ट्रेक्टर लामायाव नैहाय बोराय नै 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 सिंखावरि ओमफ्राय नै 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 इन्टारेस्टथारलै नाया मारै एफा मोजां थाखोमाया होमबा जों हमजानो होननानै थादों रावबो हमाखै मानै मानै दैयाव थाखाया नाफ्रा बोरियावसो दावखोयो गिदिरद्राय नङा दे नाया गोरि थेफा मोनो मोनो गोरि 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 फिसा फिसा दं दा बालाबाथियालै गिदिरथार बालाबाथिया गिदिरथार बालाबाथियाखौ मोनाखै देग्लाय गोरि दङ र' ट्रेक्टर खारनाय बेखौ गोरि सेख्राय दे लोगोफोर गोरि सेख्रायसो गोरि फिसा फिसा गोरियानो देरनो मोनासैबा खावसैलाय जोंना बालाबाथिया लाना बालाबाथिया बुंदो नाया खना खना नै गिदिर मोनबाय आरो र' मोनसेबाव गैया होननो बुस्थुआनो गैखाया हाग्रायानो ना जायो लोगोफोर हाग्रायानो ना जायो गैथारा दैयानो ट्रेक्टर लिगावसो मोनदों जा बोराय बुरै मोनबोलायबाय बाया मोजोमा ट्रेक्टर लिगाव हमहैलायबाय जोङो मानसिफ्रा हमनानै लांजोब्बाय जोंहा ट्रेक्टर लिगाव हमहैबाय मोनबोलायबाय एसे हा मेंबाय गोरियाबो गिदिर गिदिरथार नै एकदम गिदिर गिदिर खावै मासे मोनदों रथ' नास्राया बारा फिसा नङाहाय रथ' जोबथार मेंबाय बायाबो मोनजायो लोगोफोर बानो नाङा आंथ' बाखाथारा एसेबो ना
डालेगा पानी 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 नाखौबो हरफाखानोसै दै एसे होबावनोसै रुबाय थानोसै एकदम दै हरबावनोसै एसे फाइनालि लोगोफोर आंना थाइगिरजों ना गोरि थुरिजों संनाया मोनबाय नै ओमफ्राय बानलु गोथां गैयामोन ना बानलु गोरान होनायखाय गोजा जादों ओंख्रिया नै ना थुरिया जा गोबाव रुबाय आङो संख्रै बानलु साखिजोबथारबाय आं लोगोफोर नै आंहा फान्थाव भाजा एवबावबाय एसे मारैथो मोनसेल' जानोलाय बेखायनो मैया लाबोनाय फान्थावबो एसे दंबावोमोन ना आं मोनायाव ओंख्रि जानानै थाइनै दंबावोमोन बेखौ भाजा एवबाय लोगोफोर नै मादैया जानोसैलाय दिनै बेदर गैयाहाय फान्थाव भाजा बानलु गोरान एवनाय नाय मानै लाबाय ओमफ्राय नाजों थाइगिरजों ओरैबायदि गोथाव मोनखायो आं जा गोथाव जाखादों नाखौ मासे जाग्रोनोसै मा मानलाजोबखो गरमथार बेखायनो फांखा होनानै जाबाय आङो ओंखाम सायाव दोननानै जोजोब्बाय बरिया गोथावखा फान्थावा गोदैसा ओंखाम सायाव दोनफैनानै जिरबाय ना जाबासो साबथाब सुथारलै ना थुरिखौ मासेल' लादों आङो दा लानानै जाबावगोन आं ना थुरिखौ ना थुरि सख' मोनजाला जादों ओंखामजों बिदि लागायनांगौ गोखैखौ थाइगिरखौ थाइगिरनि बिगाबखौ बिराद गोथाव मोनो आं मोनायाव ओंखाम जायाखैमोन आं बिराद ओंखाम उखैदों ओंखाम जाबा बुरजा आरो गोखै जाबा थाब हजम जायोना बेखायनो बुरजा जाबा आरो ना हमहैबावबाय ना फुङाव दै रानजोब्बाय लोगोफोर बोलाबानो मोनो नाखौ